बाक्सानि बरबरी गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि सनाथि मायथाइ फालिथाया जागायजेनबाय। बाक्सा जिल्लानि जारिमिनारि गोजौ सोलोंथाइ फसंथान बरबरी गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि सनाथि मायथाइ फालिथाया दिनैनिफ्राय सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों जागायजेनबाय। दिनै फुंनि समाव सनेश्वरी मेडि गोसोखां गाहाय हाबग्रा लामाखौ बेखेवनायनि उनावनो सनाथि मायथाइ फालिथायनि फिरफिलाखौ बिटिसिनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ बिरहोनायनि लोगो लोगोनो गुबुन गुबुन ओनसोलनि गागि सुबुंफोरा मोन 46 फिरफिलाखौ बिरहोयो। बिनि उनावनो फोरोंगिरिफोरनि अनसुंथाइजों लुफुंनाय गोसोखां खाम्फाखौ बेखेवनानै होयो बर' थुनलाइ आफादनि बारग' लेङाइ आफादगिरि डक्टर दीपक कुमार बसुमतारिया। बिनि उनावनो हाबाफारि बायदियै गुबुन गुबुन मावख'फोरखौ बेखेवनाय जायो। मोनाबिलि समाव बराय मेल आरो फरायसाफोरनि हारिमुआरि दिन्थिफुंनाय हाबाफारि खुंनाय जागोन। रादाबगिरि नोंथांमोन, दिनै जोंहा बरबरी नेहरू जौसिन फरायसालिया 50 बोसोर बैसो जाबाय। बे 50 बोसोर बैसो जानाय बेजों लोब्बा लाखिनानै फरायसालिया सनाथि मायथाइ फोरबो दिनैनि खालारनिफ्राय जागायजेननानै सानथामनि हाबाफारि लानानै बे सनाथि मायथाइ फोरबोखौ फालिनो लादों। दिनै गिबि सान, दिनै 28 अक्ट'बर। बे गिबि सानाव जोंहा गाहायै जोङो बे सनाथि मायथाइनि जोंहा जिथु गेट, मेइन गेट दोङो, बे गेटखौ जोङो फुंनि 7:30 जोङो आनुষ্ঠাनिक भाबे जोंनि बिटिसिनि EM मानगोनां बिथां घनश्याम दासनि आखाइजों जोङो बेखेवबाय। बेनि उनाव जोङो बे फरायसालिनि जोंहा जिथु फिरफिला बिरहोनाय हाबाफारि दङमोन, जोंहा 50 बोसोर बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै गासै 50 खान फिरफिला लोगोसेयावनो गाहाय जिथु फिरफिला बेखौ बिरहोनाय हाबाफारिखौ जोङो आखायाव लानाय जादोंमोन। बे हाबाफारिखौ जोङो मावफुंनाय जाबाय। बेहाय जोंहा बिटिसिनि गाहाय बिटिसिनि EM बिथां मानगोनां राकेश ब्रह्म सार बिथांनि आखाइजों जोङो गाहाय फिरफिलाखौ बिरहोनाय जादों। बेनि उनाव जोंहा आलासि जिरायसालि, बे जिरायसालिखौ जोङो मानगोनां धनेस्वर स्वर्गियारि आरो सुरेन्द्र बसुमतारी बिथांमोननि गोसोखां मेम'रियेल, बिथांमोननि गोसोखां बे जोङो जिरायसालि बेखौबो जोङो बेखेवनाय जाबाय। बे जिरायसालिखौ जोङो मानगोनां जोंनि बे ओनसोलनिनो समाज सिबियारि मानगोनां परशुराम बसुमतारी बिथांनि आखाइजों जों बे हाबाफारिखौ मावफुंनाय जादों। बेनि उनाव जोंहा मुंख्लंफोरनि मुङै जिहेतु सहिद बेदियाव मुंख्लं खाम्फायाव जोङो आलारि बाथि सावनाय हाबाफारि दङमोन। बेखौ जोंहा बे ओनसोलनिनो जोंहा समाज सिबियारि लोगोसे आलारि गोजौ फरायसालिनि आजिरा मोननाय गाहाय फोरोंगिरि बिथां हितेन बसुमतारी बिथांनि आखाइजों जों बेखौ मावफुंनाय जाबाय। बेनि उनाव जोंहा माने स्मृति स्तम्भ, मेम'रियेल टम्ब, बे फरायसालिनि 50 बोसोर जालांनाय बेजों लोब्बा लाखिनानै जोंहा जा मेम'रियेल टम्ब मोनसे बानायनाय जादों। बेखौ जोंहा बे फरायसालिनि जोंनि बरबरी नेहरू जौसिन फरायसालिनि फोरोंगिरि बिथांमोननि दान होनाय रांजों बे जोंनि मेम'रियेल टम्बखौ बानायनाय जादों। बेखौ जोंहा बे फरायसालिनिनो बे फरायसालिनिनो आजिरा मोननाय गाहाय फोरोंगिरि बसुमतारी बिथांनि आखाइजों जोङो बेखौ बेखेवनाय जादों। गाहायै दिनै जोंहा बे गासैबो बेखौ जोंहा जा ओंखाम जानाय जा माने डाइनिं हल बेखौ बेखेवनाय, लोगोसेयावनो जोंहा स्टेज जिथु बेखेवनाय, बे हाबाफारिनि लोगोसेयावनो जोंहा आरो हाबाफारि दंबावो। जोंहा बे फरायसालिखौ जागायजेननायनिफ्राय
दिनैसिमहालागै जाय जोंहा बे ओनसोलनि मैखोम समाज सिबियारि जाय बिथांमोना बे फरायसालिनि थाखाय बिहोमा होलांबाय जायफोरा दिनैसिमबो थांनानै दङ बिथांमोनखौ जों लिंना लाबोनानै जों मान बावनाय हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारिखौ जोङो 12:30 बे रिंगायाव जोङो जागायनाय जागोन। बेनि लोगोसेयावनो आरो जोंहा मैखोम हाबाफारि दंबावो। बे फरायसालिनि लोगोसेयावनो बे ओनसोलनि खाथि ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन फरायसालिफोर बेनि फरायसाफोरा बेहाय दामनाय देनाय मोसानाय रोजाबनाय बेबादि हाबाफारिखौ जों लाखिनाय जादों। जिहेतु जोंहा बेवहाय कालचारनि दामनाय देनाय रोजाबनाय डेन्स बायदिसिना बे हाबाफारिखौ जोङो 1:30 रिंगायाव बेखौ जोङो जागायनाय जागोन। आरो बे हाबाफारिजों लोगोसे दिनै 28 अक्ट'बर मासनि 28 खालाराव जोंहा जिहेतु गिबि जोंनि हाबाफारि बे हाबाफारियाव गाहायै मैखोमै बेखिनि हाबाफारिखौनो जों लानाय जादों। आरो बे गासैबो हाबाफारियाव जों खावलायनो नागिरो जों फरायसालि आरो जोंनि बे जिथु सेलेब्रेसन कमिटि आरो सामलाय आफादनिफ्राय जे गासैबो फरायसा लोगोसेयावनो बे ओनसोलनि गासैबो मेलेमजिबि लोगोसे रायजो राजा फरायसालिनि फरायसाफोरनि बिगोमा नोंथांमोना गासैबो हाबाफारियाव गाजा गोमजायै फैनानै बेहाय गोसो गुदुङै बाहागो लाफैगोन बेखौ जोङो गुरैयै नोंथांमोननि रायजो राजानि खाथियाव जोङो खावलायहरनाय जाबाय।